गिबियाव बयखौबो खुलुमग्रोबाय आरो बड'लेण्डनि गासिबो रायजो राजानिसिम खुलुमनाय थाबाय। थांनाय 29 नभेम्बराव जे जाथाय जालांबाय BTC सेक्रेटारियेट नङा एसेम्बलिखौ प्रप'ज जालांबाय, बेयोथ' जोबोद मुगैथाव आंनि मथे आरो बेखौ आं निन्दा खालामो, गोख्रों रावजों निन्दा खालामो। बेयो मोजां खामानि जायाखै। मानो होनोबा बे एसेम्बलिया मोनसे गोथार पबित्र सहर जायखौ होनो। बे एसेम्बलियाव जिरायनानैनो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय नांगौ, सोरनो मा रोखोमनि बहा सोरखौ फसंनांगौ, साख्रि होनांगौ होनाङा, बेफोर गासिबो सावरायलायनानै थिरांथा लायो आरो बोसोराव जेसेबां फान्ड फैनांगौ बे फान्डफोरखौ बोरै बाहायगोन बेफोरखौबो माने काउन्सिलाव रायलायलायनानै बयबो भट हाउस, बेवहाय गभर्नमेन्टबो थागोन, सरकारनि मानसिबो थागोन आरो अपोजिसनबो थागोन, रायलायलायनानै बेखौ थिग खालामो। बेखौनो बुख्रुबनायखौ नुनाया बेयो जोबोर दुखुनांथाव जादों आरो बिदि जानाङामोन। आङो नुनायाव बेहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोरनि नामखौ लाबाय थादों, निउसाव नुदों। दा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोरखौ सोर इन्स्टिगेट खालामखो बेखौ खुब साननांगौलगिया नुदों, जादों। फारसेथिं बे जाथायखौ लानानै जेब्ला मिडियायाव बुंदों बयबो, दिपेन बर' बिथांमोनहा एबसुनिफ्राय गोख्रोङै बुंदों जे बेखौ बिथांमोनहा मिथिया, बिथांमोननियाव गैया होननानै बिथांमोनहा गोख्रोङै बुंदों आरो बिथांमोननि एजेन्डायाव गैयामोन होनदों। बेखौ स्टुडेन्टफ्रानो गावसोरनो आबेगिक भाबै इमसनजों फैनानै खालामनाय बाथ्राखौ बुंदों। नाथाय जोंनि नोजोराव एबसुनि फ्लेग लानानै एखेबारे मेन गेटनिफ्राय माखौबा होसोलांनानै दों खाननानै बै मोनसे गेटखौ बारहोहैलायनायखौ जों नुदों। जुदि एबसुआ बेवहाय आखाइ गैयामोनब्ला बे एबसुनि फ्लेगखौ बाहायनो सोर अर्डार होगोन? मोनसे आफादनि बा मोनसे दोलोनि फ्लेगखौ हाइकमेन्टनि बोसोन नङाब्ला बेखौ बाहायलाबायनो हाया। दा जुदि गावसोर गैयामोनब्ला बे फ्लेगखौ बाहायनायनि सायावबो दिनै जोङो एबसुखौ सोंखारिनाय बा दुखु फोरमायनायखौ जों नुवाखै। दा बेवहाय साननांगौ बाथ्रानि बेबो जादों, एखेबारे माने हाग्रामा महिलारी सारखौ टारगेट खालामनानै बुंनाय स्ल'गान होनायफ्रा स्पस्ट भाबै नुजादों आरो सानफ्रोमबो जेरैबायदि मिडियायाव फैबाय थादों हयथ' स्पस्टखौ नुदों जे एखेबारे टारगेट खालामनाय जादों बे ओइदिनखालि खुद्रिनाया। मानो होनोबा जे समाव CC टुवानि नामाव ट्राइबेल संघनि आदित्य काख्लारि बिथां बा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोआव थाफानाय जेसेबां संगठनबो दं, बेवहाय थुनलाइ आफादबो दङ, अल बड' उइमेन वेलफेयार फेडारेसनबो दं, आब'बो दंखायो बिसोरनि ग्रुपआव, बिथांमोनहाबो दङ। ओइदिनखालि रिलियाव गैया, खिन्थु बेवहायथ' एबसुनि वार्कारफ्राथ' दङ बा UPPLनि वार्कारफ्राथ' दङ, जों सिनायलायो बयखौबो। ओंखायनो जायनि थाखाय जोंहा साननो बाध्य जादों बेवहाय एबसु UPPL एखे होननाय बाथ्राया जोंहा बेवहायनो साननांगौ बा होननो बाध्य जों दङ, प्रमान दङ आरोखि। एबसुआ जे UPPLआ जे दंफायोमोन बा एबसुजों UPPLजों लोगो लानानै जे बेफोर खामानिखौ गथ'फोरखौ दैदेनदों, बे स्पस्ट ओइदिनखालिनियाव नुजाथिदों। बेनि गेजेराव आं मोनसे सोंथि सोंबावगोन। मोनद' हारिनो ST होनायाव जेबो हेंथा गैया, थाखानाय मोन 14 ST फोरनि जेबो खहा जायाब्ला होननानै हाग्रामा महिलारियाबो बुंदों, प्लास एबसुनिफ्रायबो CC टुवानिफ्रायबो बा मोनफ्रोम ट्राइबेल जातिनि आफाद गौथुमा बुंदों। नाथाय बेवहाय टारगेटआ हाग्रामा महिलारिखौ लानानैल' बे गाग्लोबनाय जाथायखौ नुनो मोनदों। बे बेलायाव मा बुंगोन? बेखौनो बुंनो नागिरदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा रोनगोरा नार्जारी बिथाङा जेब्ला प्रेसिडेन्ट दंमोन, बेवहायनो आख्रा सुनि लिडारजों माबाफानानै जेबायदि बिथांमोना NOC-खौ बा माने थाखानाय STफ्रा खहा जायाजासेनो जुदि ST होयोबा मोनद' जातिफोरनो हारिफोरनो ST होयोबा जोंहा बुंनांगौ गैया, बे बाथ्राखौ सिगांनिफ्राय बुंबाय थादोंमोन। बिनि उनावहाय हाग्रामा महिलारी बिथाङाबो जेला गावनि सरकार दंमोन, रोनगोरा नार्जारी बिथाङा होदों 2006आव, हाग्रामा महिलारी बिथाङा होनदों 2016आव। दा सिगाङाव सोरनिफ्राय फैदों? दा बेफोरथ' खोथा जायाखै। नैबे खोथाखौ जों बुजिनानै लादों आरो जेनेबा बयबो हारिया थांनानै थानायनि मोन्थाय दङ, गाव गावनि अधिकारखौ बिनायनि, बिख'नायनि, संग्राम खालामनायनि, सरकारनि खाथियाव गाबख'नायनि बयहाबो मोन्थाय दङ। जोंबो बिदि होसिख्रावनानै गाबखांनानै जोङो दिनै
BTC खौ मोनदों दा बे बेलायाव बिथांमोनहाबो मोनथाय दङ दा बेखौ होनो हानाय होयैया बे सरकारनि बाथ्रा कनस्टिटिउसननि बाथ्रा बहाय बादा होलायलायोब्ला गावजों गावनि गेजेराव मोनसे कमिउनेल बा भुल सानलायनाया फैगोन बेखौ नुहुरनानै हयथ' बयबो UPPLआनो जाथों BPFआनो जाथों बयबो बे बाथ्राखौ बुंदों दिनै आदित्य काकलारि बिथाङाबोथ' दाख्लै टक श'आव बुंदों आरो जेलाबो बुंदों जे मोनजिब्रै माबा थाखानाय STफ्रा जेबो खहा जायाजासेनो 6टा जनगोष्ठीखौ STनाव जोंहा बादा गैया बे खोथाखौ बिथांमोना बुंदों नाथाय आं बेखौनो बुंदों दिनै टारगेटआ हाग्रामा महिलारिखौ मानो खालामदों बेहाय हाग्रामा महिलारिखौल' एखेबारे जे खोथा नङा NOC हरदों NOC खौ उइद्र' खालामनांगौ होननानै जों खोनादों आरोखि प्रस्ताब लादोंमोननो CC2नि सावरायनायाव नाथाय बे प्रस्ताबा हाग्रामा सारजों रायलायफैनायनि सिगांनो दिनै 29 तारिखखालि गथ'फ्रा उइद्र' खालामनांगौनि डिमान्ड खालामबाय NOC खौ उइद्र' खालामथारनांगौ बाध्य बेनि गेजेरजों आं गेजेराव सोंथि सोंबावबाय मोनसे हाग्रामा महिलारिखौ गोदानै NOC हरबावदों होननानै बे जाय सोमावसारग्रा आथिखालाव जा सोमावसारग्रा बेखौ गैया माब्ला सरकाराव जखो माब्ला जुदि माबानांगौबा इसी मिटिङाव पास जानांगोन जुदि बिदि हरनांगौब्ला सिगाङाव बिथांमोना एसेम्ब्लियाव रायलायनांगोन बा बिथांमोनहा काउन्सिलाव रायलायनांगोन खिन्थु रायलायाखै बेखौ लानानैनो बेथ' नंखायदा दा बेफोरनो बानायनाय टारगेट लानानै बानायदों दा बेनो स्पष्ट दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथांखौ टारगेट खालामनाया दिनै जों ओंखायनो बुंनो बाध्य UPF हिसाबै जे UPPLआ जेननायखौ गनायना लानो हायाखै UPPLखौ देरहाहोनो एबसुआ गावसोरनो दङमोन एबसुआबो गनायना लानो हायाखै गावसोर जे नैबे थांनाय इलेक्सनाव सरकार दानो हायाखिसै बेखौ गनायना लानो हायाखै दिनै जोंनि गथ'फोरखौ उसुथायदों दिनै मा नुजादों बिथांमोनखौ उसुथायनानै आरो बिल पास जाबाय होनना बुंदों जे समाव संग्रामा जादों 4टा 4टानि गेजेराव गथ'फोरनि माने एसेम्ब्लि बुख्रुबनाया नाथाय ओइदिनखालि आसाम एसेम्ब्लियाव ग्रुप अफ मिनिस्टार्सफोरनो जे प्रप'जालखौ होदों मोनानि 7:30 ना 7टायाव होदों नाथाय बिनि सिगां बिल पास जाबाय होननानै ओरैबायदि गन्डगल खालामबाय सोर बिसोरनो खोन्थाहरदो बिसोर रेलिनि समाव सोर खोन्थाहरदो सोरबा जुदि बुंहराखैबा बेफोरबो साननांगौ बाथ्रा नाथाय दा दुखुनांगौ बाथ्रा बेसो जोंनि गथ'फोरखौ हौवासाखौनो जा बा हिन्जावसाखौनो जा स्टुडेन्टफोरखौ मानो बेबायदि गाज्रि लामाथिं मानो आगान सुरनो होगोन दा दिनै गोदान दाय नागिरदों जे बुंदों जे पुलिसफ्रा गेटखौ होबथायोमोनब्ला बिदि जानाय नङामोन ओइदिनखालि जुदि पुलिसा एक्टिभ जायोमोनब्ला लाठिचार्ज जागौमोन दाया सोरनाव थांगौमोन हाग्रामा सारनाव थांगौमोन बा जों गार्जेनफोरनाव थांगौमोन आरो दिनै जों नुदों जे माखासे हिन्जावसाफोरनि कस्टलि मख'थावै जेबायदि बाथ्राखौ बुंदों आरो बेखौनो बारे गावसोरनो फट' खेबनानै दिनै मिडियायाव होबाय थादों दिनै बिसोर बे गथ'फोरखौ टारगेट खालामनाय जादोंना जायाखै जे नै बिसोरनो जै होग्राफ्रा बे हिन्जावफ्रानो बिसोरो समाजनियाव थानो समाया बिसोर जे बुंदों जे सावथिं होदों हाग्रामा सारखौ लानानै गाज्रि खोथा बुंदों बेखौनो आरो माखासे वान्स उसुथायदों आरो होनबाव बिसोरखौ हख्रावदों दिनै बे हख्रावनायफ्रा मिडियायाव जोबोद प्लास जादों थारमाने बे हिन्जावसाफोरखौ टारगेट खालामनाय जाबाय जे गाज्रि खोथा होनग्राया बिमा बिफानि गियान मोनै इउनिभार्सिटिनि मोनसेबो सोलोंथाइ मोनै बे बाथ्राया बेरखांदों बिमा बिफाया खुनु मोनसे आदर्शजों फोरोंनानै हराखै बे गथ'साफोरखौ बे बेरखांदों स्पष्ट आं बुंगोन बे बेरखांदों आरो बेखौ लानानै दिनै गार्जेनफ्रा मा सानदों आरो माखासे आइजोफोरखौबो बिराद दिनै ससियेल मिडियायाव ओंखारबाय थानाय नुदों दा बिथांमोना सोरखौ सापर्ट खालामना बुंदों मैया जेब्ला हिमन्त बिश्व शर्माया बाथ्राफोरखौ स्पष्ट बुंबाय गेजेरावबो दिपेन बर' बिथां एबसुनि आफादगिरि बिथाङाबो बुंदों जे आं मबाइलजों फनाव टेलिफनिक बार्तायाव CMजों रायलायदों होमबा रायलायनोसो रायलायदों CMजों रायलायदों ओरैबायदि जानाङा होननानै आं बुंदों फुंखि हरदोंना बिथाङा बुंबाय थादों मैया जेब्ला जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेब्ला बाथ्राफोरखौ बेखेवना होबाय दा बेनि एन्सारखौ सोर होगोन सोरखौ कनभिन्स खालामगोन दिनैबो आरोबाव बिथांमोनहा आन्दलननि नामाव बेबायदि अयथासार खालामगोन नामा ओंखायनो आं जोबथारनो मोनसे लुबैदों बे घटनानि सायाव तदन्त जानाया मोजां तदन्त जानांगौ आरो बिनि सायाव एक्सन लानांगौ बिसार जानांगौ जिहेतु केसबो होबाय
आं होनाखै जे गथ'फोरखौ बिराद गिदिर पानिशमेन्ट होनांगौ नाथाय भबिष्यताव जाहाथे रावबो दा खालामथों बेबायदि आरो बेबायदि मानसि न' बुख्रुबनाय बा सोरनिबा सायाव एटाक खालामनाय हाग्रामा महिलारिखौ जों बुथारहैगोन बिनि न'आव थांनानै गेटखौ जोब्लानानै हाग्रामानि न'आवबो अन्थाइ खुबैगोन हामला खालामगोन बेफोर गिलु बालु मोनसे माने क्राइम बाथ्राफोरखौ जेरैबायदि बाहायदों आरो जेरैबायदि जोंनि एसेम्बलिखौ बुख्रुबदों बिनि सायाव तदन्त जानांगौ आरो पानिशमेन्टआ जानांगौ जायफोर खालामदों आं होनाखै जे स्टुडेन्टफोरनि सायाव गिदिरथार एक्सन लानांगौ नाथाय भुल खामानिखौ जुदि जों लायहोयोब्ला गाबोन बिनि सायावबो जे मानसिफ्रा बिदि जानो हायो माथो होननानै जे एरनाय नङा आरो बिथांमोना बारे बारे नेपालनि बाथ्राखौ लानानै माने उसुथायबाय थादों आरो उदाहरनाव लाबोबाय थादों मानो नेपालनि खोथाखौ बाहाय गले गले लाबोदों सोर लाबोहोदों मानो लाबोदों मानो नेपाल खालामना होदों जोंहा दिनै माने हाग्रामा महिलारि बिथांखौ जोलैनि हांगार होननानै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों हाग्रामा महिलारिखौ बर'नि थै गैया होननो नागिरदों हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बर'नि थै गैयाबा 6 शिड्युल एकर्डखौ सोर खालामखो BTC खौ सोर लाबोखो बर' रावखौ 8 शिड्युलाव सोर खालामखो दिनै जाय गथ'फ्रा जे फरायसालियाव फरायनानै बेबायदि संग्राम खालामनो हादों बे इउनिभारसिटिखौ CIT खौ कलेजफोरखौ सोर बानायखो हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बर'नि थै गैयाब्ला सोरनि थाखाय बेफोरखौ खालामदों दा जोंनि सायाव बेफोर प्रश्नआ फैदों ओंखायनो गार्जेनफ्राबो थिग थानांगौ सोर भुल मावदों भुलखौ सुद्रायनानै लानांगौ आरो मालायनि थुलुंगानायाव गावनि इयुनखौ धंस खालामनाङा बेबायदि धंस मुथिजों गावनि जिबना दाजाया